आरो बे मिउजिक भिडिअ'आव बिथांजों लोगोसे फाव खालामफादों गोदानै फाव खालामजेननाय बिथां पुनम स्वर्गियारिया। कनसेप्ट डिरेक्सन आरो करिय'ग्राफखौ खालामदों लिसान रामिया। भकेल आरो टिउनखौ होदों कैलाश बर'आ आरो बे मिउजिक भिडिअ'खौ डिअपि खालामदों अनसु ब्रह्मआ। मेकआपखौ खालामदों जुलि ब्रह्मआ। नोंथांमोनहा बे मेगनावबो मिउजिक भिडिअ'खौ दासिमबो नायाखैब्ला डिसक्रिपसनाव आं लिंकखौ होनानै दोनदों, नोंथांमोना थांनानै नायहैब्लानो जाबाय। बे मिउजिक भिडिअ'आव जों गोबांथार गोसो बोनो हाथाव लकेशनफोरखौ नुनो मोनगोन आरो गोसो बोनो हाथाव बिथां लिंसार बसुमतारी आरो गोदानै फाव खालामजेननाय पुनम स्वर्गियारिनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन। नोंथांमोना दासिमबो नायाखैब्ला थांनानै नायहैब्लानो जाबाय। लोगोसे आंनि बे चेनेलखौबो दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो सेरावनो थानाय नटिफिकेशननि बेल आइकनखौबो अलाव थुनानै होदो, जाहाथे आंनि बेफोरबायदिनो गोदान गोदान मिउजिक भिडिअसफोरनि आपडेट्स लानानै होयोब्ला नोंथांनिसिम नटिफिकेशना गोख्रैनो सौहैयो।